हेलो लोगोफोर वेलकाम टू सुरेशन अफिशियल चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाग्रोबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोना आंनि थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ दिनै आङो सोरनि सायाव आङो सावरायगोन एबा सोरनि सायाव दिनै आङो कन्टेन्ट लाबोदों। बेनिखायनो नोंथां लोगोफोरखौ बयखौबो आङो आंनि भिडिअखौ स्किप खालामालासे नोंथांमोना जोबजासिम मोजाङै खोनासंलांनो थाखाय नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायनाय जाबाय। लोगोफोर दिनै आङो बे साथाम इउटिउबारफोरनि सायाव आङो सोरबा सासेजों पार्सनेल जानानै आङो बुंनो सानाखैदि नाथाय आङो बै इउटिउबारफोरनि थाखाय आङो सावरायलायनो थाखायसो नोंथांमोननि गेजेराव आङो बे कन्टेन्टखौ लानानै फैदों। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो स्किप खालामालासे। जुदि स्किप खालामालासे नायोब्ला नोंथांमोना हयथ' बुजिलांनोबो जानो हागौ, नाथाय आद्रा खिद्रा नायनानै सोरबा बायदिया सोरनिबा सायाव माबा मोनसे डाइरेक्ट थांखिनानै बुंदोंबो साननो हागौ। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' लोगोफोर सिगाङाव आङो बुंखादों आङो राव सासेजोंबो पार्सनेलि बुंनाय नङा होननानै। बेनिखायनो सिगाङाव जोङो मोनसे एग्जाम्पल लानानै जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामलाङि। लोगोफोर नोंसोरो सलाय खाथिखौ मिथिखागौ। सलाय खाथिया मोनसे फिसा जिराद, नाथाय बियो खामोब्ला बियो नोगोरखौबो खामनो हागौ होननानै। बेनिखायनो लोगोफोर हयथ' बिसोर साथामनि गेजेराव माबा मोनसे बाथ्रा फिसायानो हयथ' गिदिर सोरनिबा गोसोआव दुखु एबा आघात मोननायफोरबायदि जानानै दं जानो हागौ। बेनिखायनो लोगोफोर दिनै जोङो बेखौनो माबोरै सल्भ खालामो दिनै जोङो सावरायलायनि लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ नोंसोरो स्किप खालामालासे नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर दिनै जोङो सिगाङाव नुनो मोन्दोंमोन दि फार्स्ट टाइमावहाय मिस्टार बड'लेण्ड टाइगारजों आरो मिस्टार जेम बसुमतारीजों बिसोर सानैनि गेजेराव माखासे दाङाबाजिखौ जोङो नुनो मोनग्रोदोंमोन। बेनिखायनो बिसोरनि गेजेराव गोबां बेफोरबायदि दुखु मोनज्लायनाय खोथाया नांज्लायनायाबो जादों। नाथाय बिनि गेजेरजोंनो बिसोरो माखासे बेकग्राउन्डखौ लानानै माने गावसोरनि खोथाफोरखौ सुद्रायलायनानै बिसोरो निमाहा होलायखांबाय माब्लाबानो। बिनिखायनो जोङो मोननैनिबो बेकग्राउन्डखौ नायोब्ला दिनै जोङो मिथिनो हाखायो बड'लेण्ड टाइगाराबो सासे मस्ट पावारफुल इउटिउबार आरो दिनै जोङो मिस्टार जेम्स बसुमतारीयाबो बेबो सासे इन्टेलिजेन्ट मानसिखा आरोना। बियो सासे डिफेन्सआव मावग्रा सासे सुबुंबो आरो गुबुननि सायाव अयनाय मावनायखौबो बियो बिजिरनो हायो आरो गुबुननि सायाव माने अननायाबो दं, गैयिफोरखौ बियो थाब अनसायनायावबो दं आरोना। बिनिखायनो दिनै बियो बिसोरनि गेजेराव माखासे दाङाबाजि सोलिनाया एबा नांज्लाय खमज्लाय माखासे कमेन्ट्सनि गेजेरजों एबा माखासे लाइभ्सनि गेजेरजों दान्दि बिदान्थि जानाया थांखांबाय आरो निमाहाबो होज्लायबाय। जोङो फिसा क्लिप सालायना नायनि दिनै बिसोरनि गेजेराव आदा जेम्सआ माब्लाबानो बियो बे लाइफनि गेजेरजों दिनै बियो कमप्रमाइस खालामखाबाय बिसोरनि नांज्लायनायखौ। माने बियो बिनि भुलखौ भुल बुंफ्रांनायफोरखौ बियो माब्लाबानो गावनि दुखु फोरमायनायजों बियो फोरमायखाबाय बड'लेण्ड टाइगारनि सायाव। बिनिखायनो लोगोफोर दिनै जोङो फिसा क्लिप सालायना नायग्रोनि आदा जेम्सनि सायावहाय। आंनि उन्दै उन्दै बर' हारिनि बिर जोहोलावजो फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन, आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। आंनि लाइभ फैनाय भिडिअ'a बेनो, माने आं ओरैबायदि मोनसे बाथ्रा दुखु मोनदों आरो बड'लेण्ड टाइगार। आं दिनै बड'लेण्ड टाइगारनि बिमा आरो बड'लेण्ड टाइगारनि न'खौ नुनानै आंनि गोसोआव जोबोद दुखु मोनदों। बड'लेण्ड टाइगारा आंखौ जियानो साना मानो करोरपति गारि गिदिर गिदिर लानानै करोर माने ओंथि गैयै ओरैबायदि ओंथि गैयै नांलायलायदों बड'लेण्ड टाइगारजों सानैया। आं ओरैबायदि दुखु मोनदों दिनै नोंसोरनि आइ आरो नोंसोरनि न'खौ नुनानै आंनि गोसोआव गाबखांदों। आं दुखु बा आं गोरिब मानसिखौ नायनानै आंनि मोखाङाव आइ बेरजोबदो लोगोफोर। आङो जाय न'खरा गोरिब माखासे भिडिअ गाज्रि बाथ्रा बुंबायब्लाबो आरो आं नोंखौ गाज्रि रावदों रायदोंब्लाबो आं बड'लेण्ड टाइगार होननानै, मानो होनोब्ला आं नोंखौ बेफोरबायदि कन्डिसननि मानसि आं मालाबाबो सानामोन। माने नोंनिबा बुंनाय राव, नोंनिबा बैफोरबायदि बाथ्रा आं नोंखौ माने गोबां गुबुनफोरबायदि गुबुन लेभेलनि सानोमोन आरो। नाथाय आं बेनि थाखाय लोगो हम
जों सानैजों खेबसे मिट जालायथारनांगोन जों मिट जालायगोन सानैजों आं न'आव थांबानो मिट जागोन जों सानैजों आरो नोंथाङा आंनि सायाव मायबा मोनसे खालामनो सानदोंबाथ' बेनि सायाव आं जेबो बुंनो गोनां गैया आं बेखौ जेबो बुङा नोंनि न'खौ नुनानै आंनि गोसोआ दुखु मोनदों दिनै आं नोंनि न'आव नोंनि आइनि जाय न'आव आं थांनायब्लाथ' आं नोंनि आइनो बहुत मायबा मोनसे दानसो होना फैगौमोन आं थांनाय मोनब्ला आरो ओंथि गैयै नांलायलायदों आरो बदल मानो होनोब्ला मालाय गुबुना नुदों हारिनि थाखाय बा माबानि थाखाय नांनानै बेसेबां करोड़ करोड़ टाकानि मालिक जादों ओमफ्राय जों सानैया गोरिबजों गोरिब नांलायलायदों माने जाम्बाफोर बायदि मोजां खामानि मावलांनो नाजा मानसिफोरजों गाज्रि मोनजानाङा बड'लेण्ड टाइगार आं बेखौनो बुङो नोंथाङा सासे गोबां गोरोंखा खोमा मानसिफोरजों गाज्रि मोनजानाय खामानि मावनो आं गोरिब फिसाफोरनि थाखायसो आं खामानि मावनो थाखाय आं दिनै जों बर' गोरिबनि थाखायसो आं किसु बाथ्रा ना गैया आं जेबो मिथिया बड'लेण्ड टाइगार खिन्थु आंनि गोसोआव दुखु मोननाय दङ आरो नों आंनि सायाव मा सानो सान नों आंनि सायाव मा खालामो खिन्थु आंनि गोसोनिफ्राय आरो नोंनि आइ आरो नोंनि नोंखौ आं मायबा मायबि गाज्रि राव बुंबायब्ला बाट लेकिन थ' लोगोफोर नोंसोर खोनाखाबाय दिनै जेम्स बसुमतारिया गावनि फारसे माबायदि बड'लेण्ड टाइगारनि सायाव दुखु फोरमायदों दिनै जोङो खोनानो मोनखांबाय बियो ओंथि गैयै ख्रर माने बाथ्राजों दुखु फोरमायदों माने गावनि माखासे बै बड'लेण्ड टाइगारनि बेकग्राउन्डखौ लानानै बिनिखायनो लोगोफोर दिनै जोङो भुलखौ मावदोंब्ला दिनै जोङो निमाहा होफिननोबो रोंनांगोन आरोना निमाहा होफिननोबो रोंनांगोन बिनिखायनो लोगोफोर दिनै जोङो जोंनि बर' हारिनि इउटुबारफोरनि गेजेराव दिनै जोङो बेफोरबायदि नांज्लायनायखौ जोङो नायनो लुबैया दिनै आरो जोङो दा नुथोंबो आरोना दिनै जोङो गावजों गाव जोङो हेल्प एबा गावजों गाव सहाय होलायनोसो नांगौ बिनिखायनो आरोबाव दिनै जोङो बे बाथ्राखौ थांबाय दिनै जोङो बे सल्भ जानानै थांबाय बड'लेण्ड टाइगार आरो जेम्स बसुमतारिनि सायावहाय दानिया सफानि आरोना गोबां मिनिथाव बाथ्रा दानिया जोङो नुनो मोनबावदों मिस्टार बेंज्लायग्रा नार्जारिजों आरो बड'लेण्ड टाइगारजों आरो बिसोरनि गेजेराव माखासे दान्थि बिथान्थिया जाबाय थाबावदों बिनिखायनो खावलायो लोगोफोर बयनिसिमबो बिसोरखौ बयबो कमेन्ट खालाम रिप्लाइ खालाम जेन' बिसोरनि गेजेरावबो बेफोरबायदि नांज्लायैया फैया आरो बिसोर सानैजों जेन' कमप्रमाइसआ जालायफिनो आं बेखौ आसा खालामो लोगोफोर नोंसोरो जेखि आसा खालामा मानो नाथाय आङो बिसोरनि गेजेरावबो माखासे बेफोरबायदि दान्थि बिदान्थिखौ आङो कमप्रमाइस जालायफिनजानो लुबैदों बिनिखायनो दिनै जोङो बयबो मिथिखागौ दिनै जोङो माबायदि दिनै गावजों गाव एना एनि जायोब्ला मोनसे हारिया हयथ' मिनिजानोबो हागौ आरोखि ना गुबुन हारिफोरजों दिनै जोङो माखासे इउटुबार गुबुन हारिफोरनि सायाव दिनै जोङो बेफोरबायदि नांज्लायनाय खमज्लायनायखौ दिनै जोङो नुनो मोना खालि जोंनि बर' हारिनि गेजेरावल' जोंनि बर' हारिनि गेजेरनि इउटुबारफोरनि सायावल' दिनै जोङो नांज्लायनाय खमज्लायनायखौ जोङो नुबाय थानो मोनो मानो होनब्ला दिनै जोङो साफ्रोमबो इउटुब जोङो दा सम थांनानै थादों बायदि होनजायो मानोना आखाइयाव मबाइल गैयाब्लानो सोरबा बायदिया दांग्रुम दांस्रि जायो बेनिखायनो दिनै जोङो जेब्लायबो इउटुबाव नायो जेब्लायबो फेसबुक जोङो नायो ससियेल मिडियाखौ जोङो नायो दिनै जोङो ओरै बोरलाना नायब्लानो दिनै जोङो नुनो मोनो माखासे गेजेरनि सायाव माने खालि माखासे इउटुबारफोरजों बखिज्लायनाय माखासे इउटुबारफोरजों नांज्लायनाय बेफोरबायदिखौल' दिनै जोङो नुनो मोनो नाथाय जोङो बिनि अनगायै नांज्लायनाय खमज्लायनायनि अनगायै दिनै जोङो गुबुन कन्टेन्ट लानानै फैनो हाया नामा लोगोफोर दिनै आङो बेल' आंनि रिकुवेस्टआ बेनोल' जेन' नोंथांमोना गावजों गाव कमप्रमाइस जालायफिनो आरोना बेखौनो बयबो जोङो लुबैयो दिनै जोङो भिउवार्स जानानै दिनै जोंबो नायो नोंसिनि भिडिअखौ जोंबो समाव मिनिनोबो ओंखारो समाव दिनै जोङो साननोबो मानो बेफोरबायदि जोंनि बर' इउटुबारफोरनि गेजेराव नांज्लायनाया जाबाय थायो मानि थाखाय आरोना दा नोंसोरखौबो जों खावलायो मिस्टार बेंज्लायग्रा आरो मिस्टार बड'लेण्ड टाइगार नोंसोरनि गेजेरावबो कमप्रमाइसआ जालायनांगौ अन्नानै आङो सोरबा सासेनि थाखाय आङो पार्सनेलि बुंनो थाङाखै जेरै जोङो सिगाङाव जेम्स बसुमतारिजों आरो बड'लेण्ड टाइगारजों दिनै बेसेबा हारा सौफैलायनायनि गेजेरजों
आरो एख' गिया माया सोरबा दम होब्लाबो आं बेखौ गिया सोरबा बिदियानो आंखौ दबथायनो हायाखै होनलायनायनि गेजेरजोंबो दिनै बिसोरो माखासे बेकग्राउन्डनि बेलायै दिनै कमप्रमाइसा जालायनानै फैदों थिग बिदिनो आङो जेरै सिगाङाव जेम्स बसुमतारीजों आरो बड'लेण्ड टाइगारजों कमप्रमाइस जालायदोंमोन बेबायदिनो आंबो मिस्टार बेंलायग्राजों आरो मिस्टार बड'लेण्ड टाइगारजों आङो बेफोरबायदि कमप्रमाइस जालायफिननायखौ नुनो लुबैफिनो जेन' दानि नेक्स्ट फैगोन कन्टेन्ट भिडिअ'नाव जेन' कमप्रमाइस जानायनि नुनो मोनो प्लिज अननानै रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनाबो कमप्रमाइस जालायफिनदो सानैनि गेजेराव सासेयाथ' आंनिनो लोगोखा माने आंबो बिदि जालायबाय थानायखौ दा नुथोंसै एबार खावलायो माने नोंसोरनि गेजेराव मेज्लायनायखौ लाबोफिनदो आरो मोनसे भिडिअ'नि थ्रुयै नोंसोरो जेने कमप्रमाइस जालायनायखौ लाबोफिनो दिनै माने मोनसे फिसा आं बुंखाबाय सिगाङावनो मोनसे फिसा सलाय खाथिया खामोब्ला बियो नोगोरखौबो खामनो हागौ होननानै बिनिखायनो जेन' नोंसिनि नांज्लायनाया जेन' मोनसेनिफ्राय मोनसे देरलाङा जेन' आरोना मोनसेनिफ्राय मोनसे देरलाङि बायदि नोंसोरो दानो इमिडियेटलि मोनसे भिडिअ'नि गेजेरजों दिनै बयबो जेनाखि बे जोंनि आसामनि अल इण्डिया जेनेबा अल इण्डियानो नायखायो इउटुबखौ जेन' बयबो जोंनि माखासे बर' हारि इउटुबारफोर आरो बर' हारि भिउवार्सफोरा जेन' नोंसिनि मेलायनायखौ जेन' नुनो मोनफिनो बेखौनो खावलायो आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय आंनि भिडिअ'खौ